चिरां जिल्ला बेंटल सालबारि सेनं लोखि जाहारनि दै सान्थिखौ होगासिनो दङ। चिरांनि मुंदांखा अन्थाइनि दै सान्थिखौ गुबुन गुबुन जिल्ला एबा जायगाफोरनिफ्राय गोबां सुबुंफोरा डाक्टरनाव फाहामथाय लानानै हामैलाय बे मुंदांखा अन्थाइनि दै सान्थिखौ फोथायना लांफैना लोंनानै हामनाय फोरमायदों गुबुन गुबुन देहानि बेमार एबा जेंनाफोरनिफ्राय। ओरैजाय बे दै सान्थि हरगिरि बिगोमा आरो कमिटिफ्रायनो मागो दमासियाव बन्द दोनदोंमोन, नाथाय दा होफिनगासिनो। बेनिखायनो लांफैनो हासिगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहरदों। लोगोसे गोनां जायोब्ला 8473801589 आरो 9101386707 जानबुं नङाव सुलाद लाहरनो हागोन होनना फोरमायहरदों। नलबारिनिफ्राय फैदो नलबारि नमाथिनिफ्राय फैदो आंनानो जाङानि हौवानि गारिनिफ्राय फैदो आरो एक्सिडेन्ट जानानै 9 बोसोर जाबाय बेमारा हामाखै माने मा बेमार जादों? एक्सिडेन्ट जाना गोदनानि हाराया बाय माबादोंमोन दुखु मोनदोंमोन बेनिफ्राय दिनैयावलागै हामाखै आरो पेरालाइस टाइप जाना दोङो आरो हाराया ओमफ्राय जिनजिनायबाय थायो मोदोमाखाय बेनिखायनो फैदोंमोन। डक्टरा फाहामनो हायाखै? डक्टरा फाहामनो हायाखै। थारमाने मोनसे फोथायनानै फैदों नोंथाङा? फैदों बेनि गारैनो फैदोंमोन आं। दिनै फैदों फार्स्ट? दिनैनो फैदों फार्स्ट। हामगोन आसा खालामदों? हामगोन होनना आसा खालामना फैदों। दैखौ लाबाय। आङो दिकेजुलिनि, जोंनि गामिया 4 नम्बर माइनावपुर। आङो आंनि बिमानि थाखाय माने बाव दै लांफैनाया आङो खनब्रै जाबाय। आंनि आखाइ सानाय आथिं सानायफ्रा हामदों, ओंखायनो जों बिसास मोननानै जोङो दैखौ लांफैदों। ओमफ्राय आरो दा आंनि फिसालायाबो गुजरातआव दंहैयोमोन। गुजरातनिफ्राय फैनानै खिनायाव थै ओंखारबाय थादोंमोन गथ'आ, ओमफ्राय आङो लिंहरनानै फैबाय। फैनानै दैखौ आं लांना दोनहैखादोंमोन। दैखौ लोंनाय लोगो लोगो आंनि फिसालाया हामबाय, दा हामनानै थांफिनबाय आरो। आं दा खनब्रै जाफैबाय दिनैजों। आं हारसिंसो फैदों, लोगोफोर दङ, जोङो 9 जन फैदों। बिसोरो 9 जनावबो सोरबा सोरबा गोदान, आं फुराना। आंनिया सानाय सुनाया हामदों, आथिं सानाय खर' सानाय ओमफ्राय आखाइफोर मिजौदोंमोन, बियो हामदों आरो। बेसे गोबाव जाखोमोन मा जानाया? आं बारा गोबाव जायाखै लांफैबाय थानाया, होनबा हामदों आरोना। ओमफ्राय आंनि फिसालायाबो खिथुजों थै गनायाबो हामदों। ओमफ्राय दैखौ लोंनानै थांफिनबाय आरो, दा बम्बाइआव दंहैफिनो। एबारसो खननै जाबाय आरो, खेबसे फैखांबाय। ओमफ्राय जानानै एसे मोजां मोनदों आरो सानाय सुनायफोरखौ, उदै सानाय सुनाय खर' गिदिंनायफोरखौ एसे मोजां मोनदों आरो। उदैनि खर'नि माबा दंमोन? औ उदैनि उसुबिदा दंमोन नालाय आंना, ओमफ्राय जानानै एसे मोजां मोनदों आरो। साबेसे फैदों? जोङो दा 11 जन फैदों। गासिबो लाबाय दैया? गासिबो लाबाय माने लाजोबाखैनो, जों सानै लाबोग्रोबाय। गुबुनफोरना मा मा उसुबिदा दंमोन देहानि? बिसोरो दा गोदानसो फैदों माने बिसोर। ओमफ्राय जों पुरुनाया जों सानैमोन आरो, जों सानैया फैदों आरो। नोंथांनिनो बेमारमोन? औ आंनिनोमोन उसुबिदाया। एसे मोजां मोनबाय? खेबनै जाबाय? एबार खेबनै जासिगोन। आरो खेबसे फैबावनांगोन? औ। दिनै फैदो, गामिखौ बुंनो लागारदों। मा जादों असुबिदा? जि आथिं सिंनिफ्राय आथिं आखाइ सानाय, दिनैसो फार्स्ट फैदो आरो जोङो। आथिं आखाइ सायो, जों फैदो 10 जन फैदो जों, 10 जन। हामगोन होनना बिसास अ हामगोन होननानै बिसास खालायनानै फैदो जों। बोरै मिथिया? मानसिफोरा बुङो, मबाइलाव नुयो। मैया आरो जोंहा आलासि फैदो, मबाइलाव खिन्थिदो आंखो, आदै नै बेयावनो थां। नों जुदि ओरै जादोंबा ओरै होनदो आरो। दस्रायावबो सिकित्सा लादोंमोन नामा? सिकित्सा माने आङो डाक्टरनि मुलिखौ जानो गिनानै जानो नागिरा आङो। मानसिफोरा खेथि हामा जायो ओरै होनो नालाय। ओमफ्राय बै बरपेटा रडनिफ्राय बोरि लांना जाहैदोंमोन। ओमफ्राय जाबोला मोजां मोनो, जायाबा मोजां मोना। दा ओंखायनो दैखौ लांफैदों? दैखौ लांनो फैदो आरो, मानसिफोरा बुंनायखाय आरो मबाइलाव नुनायखाय फैनाय जाबाय आरो। साबैसे फैदों नोंसोर? जोङो 10 जन फैदो। गासिबो बिदिनो? बिदिनो गोजा, सोरबा सानाय सुनायानो जोंहा आरो बिखुनजोबो फैदो, जोंहा आरो हौवानि बिब'बो फैदो, बिजावजालिफोर न'खरनि गोजा फैदो आरो गथाय जों लोगो नांलायनानै। आङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट, आंनिया न'आ जाहैबाय अरां गेलाबिल, बिनिफ्राय फैदो आरो आं। मा जानायमोन नोंथाङा? आं चाइनिस दंमोन सिगां, बहुद खस्थ'आव दङमोन आरो। फार्स्ट खेबसे आं फैनो हायासै, जोंहानि आब'आ फैनानै लांफैबाय आरो दैखौ। दैखौ लांफैनायावहा लोंबाय, ओमफ्राय नाना लाबाय। आं गानाय बायसा मोनबाय आरो।
मिनिमाम 80-90% गाखाबाय आरो दा मोजां सोलायबाय बहुद आं आरो फुङावहा बिराद खस्थ' थायोमोन आरो मोनाबिलि समाव जायोमोन आरो बांद्राय ओमफ्राय दाथ' थान्दायावहा बिदि बोथोरावथ' खुवा खोबाथाय जाखाथारोमोन आरो बेरायनो हायामोन दाथ' बहुद मोजां जाबाय लोंनाया आं लांफैनाया दिनै फार्स्ट फैदों सिगां खेबसे लांफैनायाव आब' लांफैदोंमोन बेखौनो लोंदोंमोन आरो फैनो हायामोन नालाय सिगां जितु बिथांमोननि नैबे दै हरग्रा जायगा खनबेसे बेबहार खालामनांगौ होननानै फोरमायदों बिदिथ' खोन्थायाखै खिन्थु लोंनांगौ आरो सानसेयावहा खेबसे लोंनांगौ ओमफ्राय जा खालि लोंगोन बै खालि मिरामिस जानांगोन आरो माने दाख्लै जोंहा आं दै सान्थि हरनाया जेन'बा दमासियाव बन्द' जादोंमोन नालाय दा होफिननाय जाबाय आरो सोरबाफोर मोनथियाखैबा मोनथिनो हागोन माबा लांफैनो हागोन मोनथिनानै जेन'बा जाखिनि मुलि लांनानै दंहैयो जेन'बा सोरबाफोर गोबाव बोसोरनि जाना थानाया खनसे खननैजों हामनाय नङा आरो बे लांफैबावनांगोन आरो हामजासिमखौ आरो जेन'बा नोङो लोंनानै प्रमान मोनदोंबा जेन'बा बे मुलिखौ लांफैबावनांगोन आरो मा समाव होनाय जायो मुलिखौ होनाया जाहैबाय जोङो बुधबाराव होयो रबिबार होयो समबार होयो बुधबार होयो शुक्रबार ओमफ्राय होयैया जाहैबाय सुनिबार मंगलबार बिस्थिबार ओमफ्राय अमाबैसा पुर्निमायाव होनाय जानाय नङा बेनो आरो दाख्लै थांनाय समफोराव जिखिनि टिकेट लांदोंमोन दिनैनि समाव बिथांमोना लांफैजोब्बाय औ लांफैजोब्बाय जेन'बा दाथ' जोङो हामनायनि लिस्टखौबो दिनैनो फोसावनाय माने जोंनि गामिनि माखासे लिस्टखौबो जोङो मोनजोबनाय जायाखै आरो सोरबा हामनाय दङ बेखौ लिरनाय जाबावाखै आरो जों लिरहोबावगोन आरो सोरबा अबेबा गामियावबो थाबावनो हागौ बिसोर नाम होलाङिया बेखौ जों लिरनानै लाखिबावगोन आरो जायफ्रा मिथियाखै नोंथांनि दै हरनायखौ गुबुन जायगायाव सुबुंफोर दङ बिथांमोनखौ लांफैनो थाखाय मा खावलायगोन जेन'बा लांफैनो हागोन जेन'बा इसोरखौ जेन'बा सिन्थिनानै हामनाय हामिखौथ' जों हामथारनायखौथ' बुंनो हाया जेन'बा अनेक मानसियानो हामबायबा मानो हामा जानो बेलाय लांफैनो हागोन माबोरै जगाजग खालामनांगोन जेन'बाथ' जगाजगा जेन'बा जोंनाव दा कमिटिनि मानसिफोर दङ कमिटिनि मानसि अनेकथा नाम्बारबो मोनलांना दंहैखायो जायखिया माबाफोर नायनानैबो फैनो हागोन आरो लकेसनफोर माबाफोर नायनानैबो फैनो हागोन जायगाया लोखिजाहार बेंटल सालबारि चिरां जिल्ला आङो बाक्सानिफ्राय फैदों ओमफ्राय खेबनै जाबाय एबारजों आङो मेगननि ओमफ्राय माबा बे उदैनि बेमारनि थाखाय फैदों एसे मोजां मोनदों ओंखायनो नै एबार फैबावबाय आरो खेबनै जाबाय मोजां मोनदों मा जादोंमोन आंना मेगना बारायदोंमोन ओमफ्राय एसे खमायबाय दा खेबसे लांबावनांगौ ना खेबसे दंबावो खेबनै थांबाय एबारजों नोंसिनि जायगानिफ्राय गोबां मानसि फैदों नामा औ फैदों गोबां फैदों दा माने मोजां जायो होननानै फोथायदों आरोना औ फोथायदों ओरैनो माब्ला होयो माबोरै लोंनांगौ बेखौ फुङाव उदै खालियाव लोङो ओमफ्राय मिरामिस आरो ओइदिनखालि ना बेदर जानाङा होननायखाय जों बेखौ मानिनानै लोंदों फोथायनानै